सबाइबिमायाव बाग्रा एम्फौ जाफबजोब्बाय नै गासैयावबो सेस बोथिसेल' मोनजाबाय गासैयावबो बाफबजोब्बाय मोस्रोमबो नङा माबो नङानो नै दा बेखौ मुलि सारनो नागिरदों मुलिया खनसे सारबानो गासिबो थैजोबगोन मुलिनि नामखौ आरो माबोरै सारनांगौ बेखौ दा खिन्थानाय जागोन नायग्रोनि सेस नै गासैयावबो बेनो जोब न'आवबो बानायनानै सारनो हायो मुलिखौ बानायनाया माने सार्फ एबा डिटारजेन्ट पाउडारजों सारबाबो खारो नाथाय बेखौ जानांगौआ गिनांथाव आरो बाहायनायावबो एसे क्रिटिकेल जायो पाउडार नालाय बारा मिक्स जाया स्प्रे मेचिनाव थाबथागोन नाथाय मुलि दंखायो मुलिखौ दा बाहायगोन आङो बेनिफ्राय मारै मा मुलि बेसेबां होनानै सारगोन बेखौ खिन्थागोन नोंथांमोननो नाय साफा बिलाइ फिथाइ गासैयावबो दंजोबो दं माखासे खाजानाय दङ बिसोरखौ खानानै लाग्रोनांगोन जानो थाखाय ओरै बारा गैया नै मोस्रोम गासिबो थांजोबगोन मोस्रोमबो बे मोस्रोम बायदि एम्फौ गोसोम गोसोम बाफबनो नैबाव दङ नै मोस्रोमाबो बेयावनो थायो एम्फौखौ जानो फैयो ना मायो नैबिथिं बांसिन दंथारो सेस बिदै फिसा गां गोनां गासिबो दंजोबो बेयावनो जमा मुलिया नैबेनो एक्ट 150 लिरनाय दङ थाइमेटक्साम 25% WG बिदि लिरनाय दङ नै नोंथांमोना नाय 5 ग्रामल' बेयो 5 ग्रामल' बारा नङा बेयो 30 थाखाल' लादों पेकेटाव बेनिफ्राय बेखौ टेंकि मोननै सारनो थिनदोंमोन बेखौ फार्टिलाइजार फानग्राया बेनिफ्राय नोंथांमोना गावबागाव हिसाब लानानै बानायबानो जाबाय बेसेबां बुरजा थांगोन नोंथांनि आबादा बेखौ नायनानै आं दा बेवहाय सामुसनैसोल' होनाय जागोन सामुसनै एसे खमानो थोबावगोन लाइन मोनथामल'सो दङ नालाय बेनिफ्राय जायखिजाया नोंथांनि खाथिनि पेस्टिसाइड फानग्रा बा फार्टिलाइजार बे एग्रिकालसारनि मैगं मुलि बायदिसिना फानग्रानाव बिहैबाबो मोनगोन नोंथांमोना खेबसे नायफिनबानो जाबाय स्क्रिनशट लानानै नायनानै ला एक्ट 150 थाइमेटक्सेम 25% WG लिरनाय दङ बेनिफ्राय आलदाबो थानो हागौ एखे खामानियाव होग्रा नामफोरा बेखौबो सारनो हागोन साबसिन मोनदों बेखौ आगोलनिफ्रायनो बाहायबाय थायो खनसे सारनानै आरो उनाव एसे मासे मानै थानायखौ खनसे सारफिनबावबानो जोबजोबगोन आरो बे दा बे अब्ला लागायनानै सारदिनि Slave